लोगोफोर नोंथांमोना नै गेटखौ नुखाबाय जानांगौ फिसाजो बिलाइनाय थारमाने दिनैहाय जों लागोनिफ्राय सासे सिख्ला हाबा जाहैसिगोन आरोखि ओमफ्राय बे हाबाया जाहैबाय गामि खाथि जाहैबाय जों लागो गयबारिजों ओमफ्राय ओरै जान्था फाग्लामोन लागो मा होनोमोनलाय नाम्बार 1 हाब्रुबारिमोन नामा नोरै मोनाबिलि दं आरो ना ओमफ्राय हिन्जाव गोदान दोनलांनो थाङो ना थाङो औ ओमफ्राय नै जोंहा माने हौवा गोदान लागोआ सफैनानै दंखायो आरो ओरैथिं नै हौवा गोदान लागोनि दङ सिख्लाफोरा ओमफ्राय नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय नोंथांमोनहा जाय गोदान थाबैनो 20K साबसक्राइबार खालामदो आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं न' सिङाव हाबनानै देखायलाहैनोसै लोगोफोर हौवा गोदान लागोना सफैनानै दङ आरोना खाथि नालाय थाबायना फैदों नोरसिंबो दं नै ओमफ्राय हिन्जाव गोदाना न' सिङावहाय दं आरो देखायनोसै र' आगावनो लाइभ बोरो हिन्जाव नै सिख्लाफोर दंजोबो र' नै हिन्जाव गोदान नायग्राफ्रा आयौ नै हिन्जाव गोदाना बैसागु बोथोर जालांबावबानो जायोमोन बोसोरसे नोंबा सुस्मिता ओरैनो औ गयबारिनि सिख्लाफोर ओरैसिबो दङ माथो हौवा गोदान लागोनि सिख्लाफ्रानो फैया नोंबो दङ दे नोंहालाय माला जायो हा आदसा दे नङा नोंहालाय माला जायो होनदा गोसो गैथ'आ ना मोजां मोननाय गैया मोजां मोननाय गैया जायो सिख्लाफोरना नोंबा मोनाबिलि जोंनासो गैया मिथिबाय दा ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो हिन्जाव गोदानखौ नुखाबाय नै लाजिबाय दे खेबबाय थाला बारा ओमफ्राय जोंबो माने हौवा गोदाननि न'आव थांबावगोन दोनलांनायावहाय आराम औ दा नुबाय थासिगोन बिबाजैफ्रासो थाफैयो नै साइडआव लोगोफोर जोंहा नै हौवा गोदान लागोना ओंखाम जाबाय आरोना ओरैसिमबो जाबाय बे फार्स्ट लाइन नै ओइ आयं खोमसि नुबायलै जादो दे खोमसियाव जाबा ओरैनो सानैजों गामिनि जाहैबाय जाखांबाय बिस्रा फार्स्ट जाबाय हिन्जाव गोदाननि बिनानाव माबायदि मोजां ना लोगोफोरजों दा हिन्जाव गोदानखौ बरनबाय आरो न'आव लांसिगोन होबावलाय आयं होबावलाय हिन्जाव गोदान बरननायनि लांथारदो बिब'खौ लांजाबाय माबा बिगा नोंसोर थाङो लोखि जाला हौवा गोदानाव थांगोन ना थाङा नोंसोरनालाय बाजै जाबो ना नाजाब' नों दा हौवा गोदाननि न'आव थांगासिनो दं आरोना सरगा थाबायगासिनो दङ ओमफ्राय ओरै खिथुआवहाय दं नै खोमसि नुजोब्बाय माखासे हिन्जाव गोदानखौ लानानै थांबाय आरोना जान्था फाग्लामोन लागोना ओमफ्राय नोरसिं नै बेंगालर सिख्लाफ्रा थाबायनोनो हाया नै
जों थांगासिनो दं आरोना लोगो नङा नयथायाव ओइ खयथायाव मोनलाय हो लुजुत नयथा आदसा औ ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव सोंहरबाय थानो नांला आं खोन्थाखानोसै मोजां मोननायजों हाबा जानाय आरोना रायथिनाय नङा ग्रोब सफैफिनलायबाय आरोना न' मोनथ'वाखै ग्रोब सफैबाय मानो थाथ'खो बुंनो हाथ'ला ओमफ्राय नोरैथिं नै आदा हिन्जाव गोदाननि बिफा देखायनो बावदों ओरैथिं गुमै बोरो सेंग्राफ्रालाय मादैनि फिसाजो हाबा जाफैनायनि आंखौसो सारहरबाय नामाब्रा बिसोरलाय Lago! Oi, Birka! Oi, Lago, ada ya? Oh, mushara sih. Deh. Gari bedanya gari. Mari jago, damgrafralai. Lago! Habisnya pundus sih, gari. Oi, tap, mushana kau jangan. Jauh. Menang जाबाय रायजोफोर जों दा माने हौवा गोदाननि न' मोनफैबाय गेट मोनफैबाय आयौ ओरैनालाय गोलोमफ्रुजोबबाय गेट मोनफैबाय नै रायजोफोर लोगोफोर नै सासे फंबायजों लोगो मोननाय जाहैबाय मा ओंख्रि जाखो आगैमोन मा ओंख्रि जाखो नङा मा ओंख्रि जाखो नै जोंहा दा हाबा जागासिनो बाजै जायो ना मा जायो हिन्जाव गोदान बरायदों बाजै जायो बाजै mana hinjaw godan langsung langsung जाहैबाय सम गैला दे hinjaw godan खुलुम मोखोना माखो ayo नोंसो माखैलै Helena लाजिबाय खारबाय देखेन आबो नै बिसोर जाहैबाय जों लागोनि गोजाजोब नैबे आदैमोननि गामिनि हिन्जाव गोदाना गाइस औ जों लागोनि जोंजोंनो समान फरायोमोन दादार आयु मा बुंनो सानो हाबानि बारै ओंख्रि सोंनो सानदोंमोन आङो गाइस मा ओंख्रि गाइस ना बाथोनफोर मोनाखै नामा गुमा गोथाव बाथोनफोर कमेन्टआव खिन्थाहरदों गुमा गोथाव बाथोन मोनदोंना मोनाखै गाइस आयंमोना मोसाबाय नै आयंमोना मोसा आयं
लोगोफोर जों दाथ' सफैबाय नै मावथि मन्दपाव नर्मेल जिखुनु जादोंला ओमफ्राय आसुरित हाबा जायोब्ला बे मन्दपाव सावाबानो जाया ओरैबायदि जोंहाबो मालाय जिरायनो हागोन बुंनो हागौलै आरो बारा गैला हिनजाव लाबासो सावबावनो हाब जानाय नङा नोंसोरसो लानो हाबावगोनलै जिखुनु जाया आंनि हाबा जायोब्ला बा गामिनि जायखिजाया सेंग्राफोरनि हाबा जायामोन आं भिडिअ खालामनो ओंखारजोबगोन आरोना नोंथांमोना नायनो हागोन औ नायबाय थानो हागोन साबस्क्राइब खालामनानै माबा 20K खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर औ ओमफ्राय दा सफैबाय दसे जिरायनानै थानोसै बिनिफ्राय आवथि सावगोन बिदिनो हिनजाव गोदान लागोना एसे एनै माबा माबि होगोन आरोना दा बेखौनो नायलांबाय थाबानो जाबाय एबार दसेनो बरनबाय हौवा गोदाना नायना लादो गाइसमोन होनबा हौवा गोदाना नायना लादो हिनजाव गोदानखौ दहाय खेबबाय थाबाय दा हौवा गोदानखौ नायदो आयं गोजांदों गोजांदों होबाव ओरै नाय सोरा ए लुरि स्टाइल नांगौमोन आङो नै जोंना राइटारफ्रा आदै फेनला मोनसे माथो नै एसे मबाइल होदो गोमावो फुंबिलि तुलि तुलिना दे सेंग्राफोर मानो फैयामोन जादो दे जादो दे मानो फैयामोन होनबा
हो सेंग्राफोर हाबा जाफैदों हिनजाव गोदान दोनबोदोंब्रा औ ओइ मोनाबिलि खोनाबावला जानोसै जादो हौवा गोदान लागोआव माथोबालाय जानानै थांसै उन्दुहैनोसै नोमा फिथामफोर जानोसै ओमफ्राय उन्दुहैनोसै आरो ना